Hello everyone, दिनै जों फैलायबाय मोनसे गोदान जायगायाव सुट लानो थाखाय बे जागोन माने एसे एन्ट्रि शट टाइप माने हिरोनि एन्ट्रि सिन दा बेखौ जों लानो फैदों मोनसे न'आव मोनसे न' बायदि माने इन्डास्ट्रि बायदि न'आव खोन्थिलाय जा थ' अब्ला जोङो न'खौ नायना फैनो खेबसे आंनि आखायाव दङ नै मोनसे AK-47 बाट बे डुप्लिकेटसो दै केसारि बानायगासिनो हाग्रानि मानसिथ' हाग्रानि ड्रेस गाननानैथ' बानायगासिनो नै जोंहा दा माने उरबन्ति रल रेल बायदि नुदों रेल बायदि नुदोंना नुदों एकदम बिराद जाग्रा सिनेमा मोजां ना लानाय रखम मोनथारदों थारमाने बायदि बानायना बेखिनियावनो जोंहा दिनैनि बे सिना जानो हागौ दिनै जों नै बेहायनो शुटिं लानो फैदों बेयो जाबाय जोंनि बे कक्लाबारि फार्म बिसोरो गुन्दाफ्रा माबा मोनसे साप्लाय खालामदों आरो मा साप्लाय खालामदों बेखौ बुजायला साप्लाय खालामगोन बेयाव पुलिसा फैगोन फैनानै एसे माने एक्सन जागोन आरो ना स' दा जोङो लाइट फिटिं खालामगासिनो दं थाब जागोन एसे खाथि सावनांगौ ओइ जायाखै नामा केसारिया जायाखै मानो ओइ मानसि लेडि संदोंब्रा माइरङा दासो थ' हिट जागोन दे दिनैलाय दिनै गोथाव मोजां दा नोंनि लुगैनायानो जासिगोन आंबो ओंख्रि सारिबाथाय बिराद गोथाव मोनो माने दैयासो खम जासिगोन नामालै हिट जागोन ना जानो बरिया Simangan